रायबेरी विधानसभा आचुथायाव बाय इलेक्शन अंगनानि थांङै दंगो सामबाजा इलेक्शननि जरावो नायनो थानि ग्राक नायखन मुङै मानजाखा 3 राउन्ड गुली नखबै खरकथाम सिगला पार्टीमुंगनोति साइमानखा दक्षिण त्रिपुरा नतुन बाजार पिएस पुलिस नतुन बाजार इटबाटा बसकांगो नाका चेकिं ख्लाइमानि जरावनो AS11D7756 नम्बरनि खुंसा मालखुंनो बाथाग्रुबै मालखुं चेकिं ख्लाइमानि यागुलो मालखुंगो मानखा 3 राउन्ड गुली आबुनि लगी मालखुंगो काजा खरकथाम नब रमखा नायमोथा मानजानाय रकनि मुंखा नाथुकप काइपें राजकुमार राय सानी देबबर्मा फिया खरकसा नायमोथांनि याकनि खारे यकथानि कप्लाइंखा रमजानाय खरकथामनि खुक्ति कुबैकक तिख्लाइना जायतुकजाक नायमोथाक मालखुंगो 3 राउन्ड गुली मानमानि पार्टी मुंनै गिदिंगै आमजे गोनांगै उरुमुरु नांलायजाक